कुइसन नम्बर 4 जोंहा दङ दिन्थि दि बर्ग दब्लायनि खना हांखोफोरा समान आरो गावजों गाव समानै सेखनाथियाव दानखावलायो ना जों मा खालामनांगौ बर्ग दब्लायनि खना हांखोफोरा समान होननानै दिन्थिनांगौ आरो गावजों गाव समानै मा खालामो सेखनाथियाव दानखावलायो होननानै दिन्थिनांगौ जे बेयो ABCD ना ABCD आ मोनसे बर्ग दब्लाय आरो बेवहाय मा होनना बुंदों मा होननानै दिन्थिनांगौ जोङो बिनि खना हांखोफोरा गावजों खना हांखोफोरा समान ना खना हांखोखौ जों बेवहाय आखिना लाग्रोनि बे जाहैबाय खना हांखो ना AC खना हांखो आरो जों मा जागोन जोंनाहाय BD खना हांखो ना BD खना हांखो इसोर मोननैखौ जोङो समान होननानै दिन्थिनांगौ आरो मा होननानै दिन्थिनांगौ गावजों गाव समानै सेखनाथियाव दानखावलायो माने समानै माने नैबे O बिन्दोआव माने समान दानसलायो माने AO जों OC आ समान जागोन बा OB जों OD आ समान बेबायदि होननानै फोरमान खालामनांगौ जों ना आरो बेनिफ्राय सेखनाथि माने मा बिसोरनि खनाफोरा मा जानांगौ जोंनाहाय 90 डिग्री जानांगौ माने नैबे खनाया 90 डिग्री बेखौ जों 90 डिग्री होननानै दिन्थिनांगौ हा नङाब्ला जों बे खनाखौ जायखिजाया मोनसे खनाखौ जोङो 90 डिग्री होननानै दिन्थिनांगौ जोङो होमबा जोंनियावहाय जों हमबाय ना बेवहाय हमबाय जोङो ABCD खौ मोनसे मा हमना लाबाय बर्ग दब्लाय हमना लाबाय हमबाय ABCD आ मोनसे बर्ग दब्लाय हा मोनसे बर्ग दब्लाय बेनि खना हांखोफोरा मा बेनि खना हांखो AC ना खना हांखो AC आरो माबायावहाय BD आ गावजों गाव माबे बिन्दो दानसलायदों O बिन्दो गावजों गाव O बिन्दोआव दानखावलायो बा दानसलायो जों दाना मा दिन्थिनांगौ जोङो दिन्थिनांगौ जों बेवहाय जे खना हांखोफ्रा समान होननानै दिन्थिनांगौ बा खना हांखोफ्रा मा AC आरो BD खौ जोङो समान होननानै दिन्थिनांगौ AC आरो BD खौ जोङो समान होननानै दिन्थिनांगौ आरो मा होनना बुंदों बेवहाय गावजों गाव समानै सेखनाथियाव दानखावलायो माने समानै दानखावलायो मा AO जों OC खौ समान होननानै दिन्थिनांगौ जोङो AO नि समान OC आरो सेखनाथि माने जोङो जायखिजाया मोनसे खनाखौ जों मा खालामनांगौ 90 डिग्री दान फोरमान खालामनांगौ होमबा जोङो AOB खौ जोङो लानोसै जोंना AOB आ बेसेबां जानांगौ जोंनाहाय 90 डिग्री जानांगौ दाना जोङो फार्स्टआव माखौ फोरमान खालामग्रोनांगौ खना हांखोआ समान होननानै दिन्थिनांगौ जोंना होमबा फोरमान लाबाय बेवहाय फोरमान खालामसै जोंना होमबा जों मा AC आरो BD खौ लानांगौ होमबा AC जों जानाय मोनसे आखान्थिथाम लादो AC आखान्थिजों जानाय मोनसे आखान्थिथाम लायोबा जोङो ओरै लानो हायो ABC आखान्थिथाम होमबा ABC आखान्थिथामखौ लाबाय जोंना आखान्थिथाम ABC आरो BD जों माखौ लानो हायो जोङो BD जों नैबेखौ लानो हायो जोङो BAD आखान्थिथामखौ लानो हायो जोङो आखान्थिथाम BAD आव बेयाव मा जागोन जोंनाहाय नैबे ABC आखान्थिथामनि नैबे माने BC आखान्थिया BAD आखान्थिथामनि नैबे AD आखान्थिजों मा जागोन समान बेयाव मा जागोन BC नि समान मा जागोन AD मानो जे जों मा मिथिगौ बर्ग दब्लाय ABCD आथ' मोनसे बर्ग दब्लायनि मोनफ्रोमबो आखान्थिया मा जायो जोंहा समान होमबा बे आखान्थिजों बे आखान्थिया मा जागोन समान जाखागोन बेयो ना होमबा बर्ग दब्लायनि आखान्थि बेवहाय होनाय दं होनबाबो जेबो नङा बेनिफ्राय जों मा मोनगोन बेवहाय जोंनिया नाय बेवहाय जों मा मोनदों ABC हा ये ABC आखान्थिथाम ना ABC आखान्थिथाम ABC आरो जे BAD होमबा जे BAD जे बेवहाय जों मा मिथियो जे मोनसे बर्गनि मोनफ्रोमबो खनानि जखाया बेसेबां जायो जोंनियाहाय 90 डिग्री जायो ना
जे मोनफ्रोमबो खनानि जखाया बेसेबां जायो होनदोङो 90 डिग्री जायो होमबा बेवहाय नैबे एंगल बी नि खनाया बेसेबां 90 डिग्री आरो नैबे एंगल ए नि खनायाबो 90 डिग्री होमबा ए बी सी एंगल नैबे बी खना आरो नैबे ए खनाया मा जागोन जोंहा समान जागोन होमबा एंगल माने ए बी सी नि समान मा जागोन एंगल बी ए डी माने ए बी सी ना नैबे बी खनाजों बी ए डी नैबे खनाया मा जागोन समान होमबा एंगल बी ए डी मानो खनाथि बा 90 डिग्री खनाथि लिरबाबो जागोन नङाबा 90 डिग्री लिरबाबो जागोन बुजिबाय ना नैबे ए बी सी होमबा नैबे ए बी सी आखान्थिथाम माने नैबे गासै बी खना आरो बी ए डी माने मा नैबे गासै ए खना ना ओमफ्राय बिसोर मोननै खनाया समान बेनिफ्राय जोंहा मा मोनदों बेयावहाय नाय ए बी आरो ए बी ना मोननैबो मा ए बी आरो ए बी मोननैबो बे ए बी आहाय मा मोननैबो आखान्थिथामनि आखान्थि नाय ए बी नैबे बी सी आखान्थिथामनिबो आखान्थि आरो ए बी आ नैबे बी ए डी आखान्थिथामनिबो आखान्थि होमबा मोननैबो आखान्थिथामनि आखान्थि ना होमबा बे मा जागोन आगोसार होमबा ए बी इकुवेल मा जागोन ए बी नङाबा बी ए लिरबाबो जाबाय ना बी ए मानो बे जाहैबाय आगोसार आखान्थि माने मोननैबो आखान्थिथामनिबो आखान्थि बियो ना बेवहाय मा मोनबाय जों मोनथामा गोरोबबाय मा मोनथाम गोरोबदों जोंना मोनसे आखान्थि मोनसे खना आरो मोनसे आखान्थि माने मोननै आखान्थिया गोरोबनानै मोनसे खनायाबो गोरोबबावदों ना होमबा आखान्थिथाम मोननैया मा जागोन जोंनाहाय गोरोबलि जागोन आखान्थिथाम ए बी सी गोरोबलि आखान्थिथाम बी ए डी माबे गोरोबनाय खान्थिजों जादों बियो साइड आखान्थि खना आखान्थि माने साइड एंगल साइड गोरोबलायनाय ना गोरोबलायनाय साइड एंगल साइड गोरोबलायनाय होमबा नाय बे आखान्थिजों बे आखान्थिया समान जाबाय आरो नैबे आखान्थिजों नैबे आखान्थिया समान जाबाय अब्ला बे आखान्थिजों बे आखान्थिया मा जागोन समान मानो होनबा बिसोर मोननै आखान्थिथामा एखे जाखाबाय माने गोरोबलि जाखाबाय ना होमबा गोरोबलि आखान्थिथामनि मोखांसे बाहागोफ्रा मा जायो जोंनाहाय समान जायो होमबा बेवहाय ए सी जों माया समान जागोन होमबा ए सी नि समान मा जाबाय बी डी होमबा ए सी आबो खना हांखो बी डी आबो खना हांखो होमबा खना हांखोआ मा जाबाय समान जाबाय ना होमबा खना हांखोफोरा मा जाबाय जोंनाहाय समान खना हांखोफोरा समान जे जोङो खना हांखोफोरखौ समान होननानै मोनबाय जोंना दाना खना हांखोफोरा समानै गावजों गाव समानै दानस'लायो होननानै जोङो दाना मा खालामनांगौ दिन्थिनांगौ जोङो होमबा जों बेवहाय मा लादो आखान्थिथाम ए अ बी आरो आखान्थिथाम सी अ डी बिसोर मोननै आखान्थिथामखौ लादो जोंना होमबा आखान्थिथाम ए अ बी आरो आखान्थिथाम मा सी अ डी बिसोर मोननै आखान्थिथामाव माया गोरोबगोन जोंना ए बी जों सी डी आ गोरोबगोन ए बी जों सी डी आ मा थाखाय गोरोबगोन जे बे मोननैबो मा बर्गनि आखान्थि बियो ना होमबा ए बी नि समान सी डी होनाय दं होबाबो जाबाय आरो नङाबा मा लिरनो हायो जों बेवहाय नैबे सिगांनि बायदि बर्ग दब्लायनि आखान्थि बेखौबो लिरनो हायो जोङो बेनि उनावहाय जे बिसोर मोननै मा होनदोङो आखान्थिथामखौ जों मा होनना दिन्थिनांगौ गोरोबलि होननानै दिन्थिनांगौ जों ना होमबा बेवहाय नाय ए बी जों नैबे सी डी आ मा लिग बिसोर मोननै हांखोआ लिग ए बी जों डी सी आहाय लिग दाना बेवहाय मा मोनबाय जोङो ए सी आहाय मा जाना दं दानस'ग्रा बा दानखावग्रा जाना दं होमबा जे दोंनै लिग हांखोखौ जुदि दोंसे दानस'ग्राया दानस'योब्ला मा जायो जोंनियाहाय नैबे उल्था मोखां इसिं खनाया मा जायोमोनलाय जोंनिया समान जायो ना जे दोंनै लिग हांखोखौ जुदि दोंसे दानस'ग्राया दानस'यो अब्ला बिसोरनि उल्था मोखां इसिं खनाया मा जायो समान जायो होमबा बेवहाय मा दं देरो जोंना अ दं देरो अब्लाबो जोंना मा जागोन बे खनाजों बे खनाया समानानो जाखागोन ना होमबा बी ए अ नि समान मा जागोन बेवहाय डी सी अ बे खनाजों समान जागोन होमबा जों मा मोनगोन बेवहाय एंगल नैबे खना ना बी ए अ नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन समान मानो होनबा ए बी जों नैबे डी सी जों लिग आरो नैबे ए सी आ दानस'ग्रा ना
होमबा नैबे खनाजों नैबे खनाया मा समान उल्था मोखांनि सिं खना होमबा एंगल मा जागोन बेवहाय BAO इक्वेल एंगल DCO मानि थाखाय समान जादों बिसोरो उल्था मोखां इसिं खना जों मानि थाखाय बिसोर दोंनै हांखा लिक बेजों बेजोंखौथ' जों लिक होननानै बुंदों ना मानो लिक होनना मिथिदों बेथ' लिक होननानै होनाय गैया नाथाय जों मा मिथिगौ जे बर्ग दब्लाय होननाय लोगो लोगो बे मा जायो लिक जायो ना बर्ग दब्लायाव लिक जायो आयताव लिक जायो हा बेफोरावहाय होमबा बेखायनो बे लिक नालाय बे दानस'ग्राया दानस'दों बेखायनो उल्था मोखां इसिं खनाया मा जागोन समान जागोन दानिया बेवहाय नाय बे आखान्थिजों नैबे आखान्थिजों दानस'लायदों ना होमबा बे खनाजों बे खनाया मा जागोन जोंहा समान जागोन मानो होनबा बिसोर मोननै खनाया मा जायो थों उल्था खना जे जों मा मिथियो दोंनै हांखोआ जेब्ला गावजों गाव मोनसे बिन्दोआव दानस'लायो अब्ला उल्था मोखां खना थों उल्था खना ना थों उल्था खनाया मा जायो समान जायो होमबा बे खनाजों बे खनाया समान आरो नैबे खनाजों नैबे खनाया मा जागोन समान बेखायनो बेयावबो दोंनै हांखोआ गावजों गाव अ बिन्दोआव दानस'लायदों बेखायनो बे खनाजों नैबे खनाया मा जागोन समान माने एंगल AOB नि समान मा जागोन एंगल COD बेयाव मा जागोन होनना बुंदों एंगल AOB इक्वेल एंगल मा जागोन COD ना COD सो COD मा जागोन ये होमबा एंगल C ये COD मानो थों उल्था खना एबा थोंजों उल्था खना थों उल्था खना एबा मा होनना बुंगोन जोङो थोंजों उल्था खना होननानै बुंगोन जोङो होमबा बेवहाय जों मा मोनबाय मोनसे आखान्थि आरो मोननै खनाया गोरोबबाय ना बेनिखायनो आखान्थिथाम AOB गोरोबलि आखान्थिथाम COD माजों एंगल साइड एंगल खना आखान्थि खना गोरोबलायनायजों ना गोरोबलायनाय खान्थि बे गोरोबलायनाय खान्थिजों आखान्थिथाम मोननैया गोरोबलि जाबाय आखान्थिथाम मोननैया जुदि गोरोबलि जाबायबा बे आखान्थिथामजों बे आखान्थिथामा गोरोबलि नालाय बा बे आखान्थिजों बे आखान्थिया मा जासिगोन समान जासिगोन होमबा AO नि समान OC होमबा जोंनियावहाय मा फोरमान खालामनांगौ AO जों OC खौ समान खालामनांगौ ना बेखौबो मोनबावबाय जोङो AO इक्वेल मा जाबाय OC AO नि समान OC माने गोरोबलि आखान्थिथामनि मोखांसे बाहागोफोर CPCT ना गोरोबलि आखान्थिथामनि मोखांसे बाहागोफोरा जोंहा मा जायो समान जायो होमबा बेयाव मा जाबाय खना हांखोफ्रा गावजों गाव समानै दानस'लायदों ना बेयाव मा जाबाय खना हांखोफोरा गावजों गाव समानै दानस'लायदों दानखावलायदों समान दानस'लायदोंबा दानखावलायदों दानिया जोङो मा खालामबावनांगौ जोंहा मोनसे दंबायो एंगल AOB माने नैबे खनाखौ जों 90 डिग्री होननानै दिन्थिनांगौ जोंना नै AOB खौ जोङो 90 डिग्री होननानै दिन्थिनांगौ बेखौहाय दानिया जोङो बेवहाय जों मा मोनो दानिया आखान्थिथाम AOB आरो BOC आव नायदो आखान्थिथाम AOB आरो आखान्थिथाम BOC इसोर मोननै आखान्थिथामाव ना मा जागोन आखान्थिथाम AOB आरो आखान्थिथाम BOC आव जाययावहाय साइडआव आखिना लाबोखानोसै जे बेबायदि आखिना लाबाय आं ना होमबा माने इयो O जोंनियाहाय इयो A इयो B इयो C इयो D दाना जों बिसोर मोननै आखान्थिथामखौ मा होननानै नायनांगौ जोङो गोरोबलि होननानै नायनांसिगोन जों ना बिसोर मोननै आखान्थिथामखौ गोरोबलि होननानै दिन्थिनांसिगौ जों दानिया होमबा जों मा मोनबाय बेवहाय आखान्थिथाम AOB नि AB आखान्थिया आखान्थिथाम BOC नि BC आखान्थिया मा जागोन बे समान जागोन AB नि समान मा जागोन बेवहाय BC बेखौ जोङो होनाय दंबो लिरनो हायो आरो नङाबा बर्ग दब्लायनि आखान्थिबो लानो हायो ना दाना जोंथ' सिगाङाव नैयावफोर फोरमान खालामनो मोनबाय नै AO नि समान OC AO नि समान OC होमबा AO इक्वेल मा जागोन इयो OC हा AO नि समान मा मोनबाय जोङो OC मोनबाय जोङो बेनिफ्राय जोङो मा मोनबावगोन बेयावहाय जोङो सिगाङावनो मा मोनदों बा जोङो नैयावहाय नाय बेयावहाय बेखौथ' जोङो
AO जों OC खौ जों मानि थाखाय समान मोनदों जोंहा इयावथ' फोरमान जाखाबाय नोंना गोजौनि फोरमाननिफ्राय लिरनो हायो जोङो दाना OB आ मा जाना दं जोंना मोननैबो आखान्थिथामनि आखान्थि जाना दं होमबा इयाव मा जागोन OB नि समान OB मा जागोन इयो आगोसार होमबा इयावहाय मा जाबाय मोनथामबो आखान्थिया समान जाबाय ना मोनथामबो आखान्थिया समान जाबाय बेखायनो मोनफ्रोमबो आखान्थिया समान जाबाय नालाय बेखायनो आखान्थिथाम AOB आ मा जासिगोन गोरोबलि आखान्थिथाम BOC माबे खान्थिजों जादों बेयो साइड गोरोबलायनाय खान्थि ना साइड गोरोबलायनाय खान्थि बा आखान्थिथाम मोननैयाबो मा जाबाय जिहेतु गोरोबलि जाबाय अब्ला बिसोरनि नैबे मोखांसे खनाया मा जासिगोन जोंहा समान जासिगोन मा जागोन बेवहाय एंगल AOB नि समान मा जागोन इयो एंगल BOC माने गोरोबलि आखान्थिथामनि मोखांसे बाहागोफोर CPCT ना होमबा जों मा मोनबाय बेवहाय नैबे खनाजों नैबे खनाखौ जोङो समान होननानै मोनबाय जोंना दाना नाथाय जों मा मिथिगौ बेवहाय जिहेतु AOC आ दोंसे हांखो ना बा AC आ दोंसे हांखो अब्ला बे दोंसे हांखोआव जोंहा दोंसे हांखोनि गासै खनाया बेसेबां जायो 180 बेवहाय मोनसे खना मोननै खना सोमजिदों नैबे रोदा ना बा एसे मोननै खनाखौ दाजाबबा बेसेबां मोनगोन जोंलाय 180 मोनगोन जोङो ना नाथाय मा मोनो जों बेवहाय एंगल AOB प्लास एंगल BOC बेखौ बेसेबां मोनगोन जोङो 180 डिग्री मानो जे बेखौ जों मा होनना बुंगोन जोङो हांखोआरि जरा होननानै बुंगोन जों ना हांखोआरि जरा एबा खनाफोरनि हांखोआरि जरा मानो होनबा बे दोंसे हांखो बेवहाय जुदि बे मोनसे रोदा ना रोदा थायोब्ला अब्ला बेवहाय मोननै खना सोमजिदों ना अब्ला बिसोर मोननै खनाखौ दाजाबा बेसेबां मोनगोन जोङो 180 मोनखागोन ना बेखायनो बे खनाजों बे खनाखौ दाजाबा बेसेबां मोनगोन जोङो 180 मानो होनबा AOC आ दोंसे हांखो नालाय ना होमबा दाना जों मा मिथिगौ बेवहाय नाय एंगल AOB प्लास BOC जों माया समान AOB आ समान होमबा इनि जायगायाव मा होनो हायो जोङो AOB खौनो होनो हायो इक्वल टु 180 डिग्री बा एंगल AOB जों AOB को दाजाबा एखे जायगायाव दाजाबा मा मोननै दाजाबदों नालाय 2 जागोन बेयो ना मा जागोन इयो 2 एंगल AOB इक्वल टु मा जाबाय 180 डिग्री जाबाय होमबा AOB को लाखियोब्ला 180 खौ माया रानहैगोन 2 आ रानहैगोन 2 जों राननाय लोगो लोगो बेसेबां मोनखो 90 डिग्री जाबाय होमबा एंगल AOB खौबो बेसेबां होनानै मोनखो जोङो 90 डिग्री होननानै मोनबाय जोंना एंगल AOB आबो 90 डिग्री जाबाय होमबा मा जाबाय होमबा खना हांखोफोरा गावजों गाव मा खालामदों से खनाथियावहाय दानस'लायदों होमबा बेनिखायनो खना हांखोफोरा गावजों गाव मा खालामदों से खनाथियाव दानखावलायदों ना गावजों गाव से खनाथियाव दानखावलायो से खनाथियाव गावजों गाव से खनाथियावहाय दानखावलायो ना बेखिनियानो